बे समाव रांखान्थियारि थगायजाग्राफोरनि थाखाय मोनसे गिदिर फोसावथाय। आसाम पुलिसा रांखान्थियारि थगायजाग्राफोरनि थाखाय मोनसे हेल्पलाइन नम्बर फोसावदों। खनसे फन खालामनायनि गेजेरजोंनो नोंथाङा नोंथांनि गोमानाय रांखौ मोनफिननो हागोन। नोंथाङाबो माब्लाबा अनलाइन थगायग्राफोरजों रांखान्थियारि बिथिङाव थगायजादों नामा? जुदि नोंथाङाबो थगायजादों, अब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला। मानोना आसाम पुलिसा रांखान्थियारि थगायनायनि बोलि जानांनायफोरनो थाबैनो हेफाजाब होगोन होनना फोसावदों। आसाम पुलिसा सुबुंफोरखौ सांग्रां जानो थाखाय खावलायदों। जुदि नोंथाङा दायनिगिरिनि फारसे नोजोर होदों, अब्ला थाबैनो नोंथाङा पुलिस बिफाननो कल खालाम। नोंथांनि फोरमायथिनि सायाव बिथा खालामनानै पुलिसा नायबिजिरनायखौ जागायगोन। आसाम पुलिसा रांखान्थियारि थगायजाग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे हेल्पलाइन नम्बर फोसावदों। बे हेल्पलाइन नम्बरानो जाबाय 1930। नोंथाङा होनाय नम्बराव कल खालामबानो 24 घन्टानि गेजेरावनो गोमानाय रांखौ मोनफिननो हागोन। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो मुं थिसनहैदो।